खुलुमबाय बे समाव फोसावनो लादों दा हेडलाइन न्यूज मिरु एबसुआ जिस्निथि कमल कुमार देरहासार बान्थाखौ दिनै मेट्रिकआव गोजौ मासि लानानै उथ्रिसारनाय फरायसाफोरनो गथायबाय फरायसाफोरखौ बरायनाय समाव एबसुनि लेङाइ आफादगिरि खोरोमदा वारिया बुंदों आसाम नाङैनो बर' बिजोंनि उथ्रिसारनाया मोजां मेट्रिकआव टप 10 सारियाव क'क्राझार जिल्लानिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ क'क्राझार जिल्ला एबसुआ बरायदों बीजेपी एमसीएलए राजीव ब्रह्मनि न'नि दरजाखौ जोनाय उदखार खालामनाय अजदनि सायाव गोख्रों फिनजाथाय होदों क'क्राझार बाक्सा अदालगुरियाव बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50 मिशननि फरायसाफोरखौ बरायदों बिटिआरनि चिरां जिल्लायाव बेरेमोदै सोदांग्रा फसंथाननि थाखाय गाबोन अन्थाइ खाम्फा गायसनगोन बाक्सा जिल्ला हाग्रा बिफाननि मख'जाथाव हाबाफारि सानसेयावनो 2000 बिफां फुलि गायदों अदालगुरि जिल्लानि भरला बिसिडिसिआव मेट्रिकआव उथ्रिसारनाय सा 95 फरायसाफोरखौ मेहेरगोनाङै बरायदों सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ कुटुमा दिनै बाथौ थानसालिखौ गोदानै लुफुंनांगौनि सायाव सावरायलायनायजों बिजाबखौ बेखेवदों चिरां जिल्ला काजलगावनि फुंबिलिनि सुइट स्टलआ मेट्रिकआव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायनानै बान्था गथायदों दिनैनि फोसावनाय दा हेडलाइन न्यूजआबो एसेनोसै गोजोन्थों पायनियर एकाडेमी बरमायाव एचएस फार्स्ट इयारनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं पायनियर एकाडेमी बरमायाव एचएस फार्स्ट इयारनि साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदानि मुं थिसननाया सोलिगासिनो दं गुनगोनां सोलोंथाइखौ लानो थाखाय पायनियर एकाडेमी बरमायाव एचएस फार्स्ट इयाराव मुं थिसननो गोसो गुदुं जानाय फरायसाफोरा साइन्स आरो आर्ट्स मोन्नै आयदानि गेजेराव सायख'नानै मुं थिसनफैनो हासिगोन पायनियर एकाडेमी बरमायाव आलादायै नीट आरो जेईईनि कचिंबो होफानाय जायो पायनियर एकाडेमी बरमायाव थानानै फरायनो हानाय राहानि थाखाय हौवासा आरो हिन्जावसानि हस्टेलनि खाबुबो दं बेनिखायनो गोसो गुदुं फरायसा आरो बिगोमा नोंथांमोनहा 9705370658 8638054125 6000410073 7576020620 नङाब्ला www.pioneeracademyborma.organization आरो pioneeracademyborma@gmail.com नि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन